Kita सावगासिनो नै कमलकाट गोजाथार माथो जोंना नाया मोनजागोन मोनबायानो left right left sir nana guys दिनै जोंहा पार्टी जानो थांनो नागिरदों नै दाउ मानै लाबाय नै नै नाया कमलकाट बेखौ हांना जाहैनोसै वाव एकदम ताजा फुख्रिनि गासै मोजां नायालाय मुला एसे खाजि जानो नै गासिबो सोजोबबाय जोंहा माबा जाहैनोसै पिकनिक जाहैनोसै रेडि रेडि थांसै सोजोबबाय गारियाव गासिबो सलायलाबाय आं रेडि थांगासिनो जोंहा बबा रिजार्भ सफैबाय जोंहा पिकनिक स्पटआव सफैबाय अ दंफां लाइफां दं नालाय थान्दा गरमाव मोजां ओरैबायदि हाग्रा हुग्रा सौफैबाय ओइ सिगाङावबो बिराद गोजान थांजायो बिराद गोजौआव जों पबा रिजार्भआव फैबाय जानो थाखाय आइ लाभ पबा आइ लाभ पबा नै जाग्राफ्रा जिबिएल ना रिया हम बयखौबो एसे फावसे बानावबा जिरायनो एसे मोजां साफान गारिखौ नङा बोरै होथेना दोनसै नामा मोनसे लाथ' मा बाबानि मबाइल लानानै आरो खुन्था गायनो नामा ओरै गायाबा बे गायदो गायग्रा लाबोदोंमोन दा नङा अरखौ फोजोंग्रोनासो गायगोन खोमा गायदो फोजोंनाया बोखाबाय फैबाय सौफैनानै नै जोङो बेदर थुगासिनो ना थुगासिनो नै नाया कमलकाट ना दहाय खोन्थानाया नै अमा बेदर बेखौ रुगारना लाबोदों बेखौ रुगाराखै माखासेथ' संना लाबोजोबदों इयाव गथ'फ्रा नै जिरायजोब्बाय wah nih जोंना जोंनालाय माथो सिरि जोंनाबो बक्स थानांगौमोन दामदो आं भिडिअ लागासिनो इसोर खालामगासिनो जोङो बेदर अमा बेदरबो संना लाबोदों दाउ बेदर संना लाबोदों अकल नाजों आरो अमाजोंनो माने मानिखौ दा मानिखौ हांनो नागिरदों आरो हांनानै जानो नागिरदों मामाया गस्ला खुगुलायबाय
नांगासिनो बिसोरो मा लास्ट डिसेम्बरनि जोंहा स्टार्ट मा खालामखो नोंसोरो साबुन होनाखैनो एफाकसा जों ओइयाव थांदों याव गैयानोमोन जोसा आयौ भीम साबुनखौ याव मोनगोन ना मोनाथाय किवि आंबो पियास लाबोदोंमोन ना दे हाखाजोबदो दे रिया पपि माइना साफ हाखाजोबदो पियासखौ नङा माबाखौ बेटा सावगासिनो नै कमलकाट गोजाथार माथो जोंना नाया मोनजागोन मोनबायानो बेलदायबाय थादो बेखौ गेजेराव होनांगौ नाया लासाव मोनगोन र' लासाव गेजेराव होनांगौ जागोनलै दा लासाव होगोन गेजेराव बेदरा मोनगोन र' मा जायगालै बियो हा पपि मा जायगा दे ए मोजांथारलै जायगाया दिनै सुनिबारखाय एसे खम बै ब्रह्मपुत्र नै ब्रह्मपुत्र बिराद गुवार आरो दंबावो ओइ रोमै रोमैथार सब जायगायावनो पिकनिक मोनहांहांनि लामायाव मोखाङानो गोजा जाजोब्बाय दैखै लोंगासिनो माखौ ओइखौ र' जानानै होननो हालानो आङो दाना नायाबो नै बरिया जाबोगासिनो नै मोनथ'वाखैमोनलाय नै आनैनि एसे मोनसिगोन मोनबा फिसाया जानोसै र' नोंलाय सालाद हाग्रा
खुंलुआ भाजि मोनाखै ओंखाम उखैबायलै मालाय ओंखाम जायो जुमाय लोंबाबो जाखांजोब्बाय जोङो जाखांनानै दा थांनो लाहार फाहार जाबाय